Hello guys, आंनि मिनि ब्लगखौ नै सान्दुं गोसानिफ्रायनो आं जागायजेनबाय बयखौबो ओमफ्राय बिथिंगालै नै जा समायना समायना जिरनानै दोननाय खान्थाल गावथो दाननो बायोना आथा नाङो नालाय मालायनि जिरना दोननायखौ समायना समायना खालामना दोननायखौ जानो लुगैयो होननानै लानानै फैबाय आरोना मोनथामै लाना फैनानै गरमाव गरमखौ जायोब्ला थान्दा मोनगोन खोमा होनना जाना नायदोंमोन जानानै जा गरमसो मोनलांदों आरोना जा गोदैमोन खान्थालाबो जोबथा खान्थाल होनना बुंनांसिगोन आरोना फैनानै बिनि उनावहा पियनाया मा लानानै फैदोंमोन आरोहा उन्दै समावहा बियो जा टावेलजों बाम जायोमोन ना बिखौ बिमाया बख'ना दोनदोंमोननो बेखौनो लानानै आंजों बेबायदि बाम जादों आरो बे जोबोद मोजां मोनो बिदि बामोब्ला उन्दुथिना होलायलायो अन्नानै साबस्क्राइब खालाम